खुलुमबाय आंनि मुङा बरुन शर्मा आरो आं सासे प्रफेशनेल एक्टर ससियेल वर्कर दिनैनि बे प्रग्राम बिराद मोजां प्रग्राम लादों गोजोन्थों लोगोफोर दिनैहाय आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैदों आरोखि ना आं दिनै सौफैनानै दङ नैबे सान्तिपुर गामियाव आरोखि ना सान्तिपुर बाजार खाथियावनो ओमफ्राय नैबे खाथियावहाय माबा न' दं आरोखि ना बे न'आवहाय गासिबो फिरफिलि एसोसिएशननि मानसिफोरखौ लेंहरनानै दिनैहाय सांग्रां ब्रह्म सार फैनानै मिटिं खालामदों आरोखि ना माने गोबां रोखोमनि फिरफिलि सालायगिरिफोरनि प्रब्लेम जेंना जेंनाफोरखौ सुस्रांनो बे थांखिखौ लानायजों सावरायलायनाय जागोन होनना बुंदों आरोखि दा आङो नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ देखायलांगासिनो दङ नोंथांमोना नायलांनो हागोन आरोखि बबे जायगायाव आरो मानि थाखाय नोंथांमोना गासैबो भिडिअखौ नायलांजोबबा मिथिगोन आरोखि आं दा देखायलांनि नोंथांमोना नायलांबानो जाबाय होमबा भिडिअखौ नायलां लोगोफोर आं नैबेवहाय आं नोंथांमोननो देखायलांगासिनो दङ बेयो जाहैबाय सान्तिपुर आं सिगाङावबो बुंखाबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुर गामि बियो बै सिगाङावहाय माने बाजार जायो आरोखि एसे सिगां थांबावबानो बाजारखौ मोनहैसिगोन ओमफ्राय मिटिङा जादों जाहैबाय नैबे जायगायावनो नायनानै लाबानो जाबाय गोबां मानसिफोर सौफैनानै दंफैसै दा जोंबो बेहायनो फैदों आरोखि बिनि थाखायनो नोंथांमोना आङो बे भिडिअखौ लानानै होबाय जाहाथे नोंथांमोनाबो नायनानै मिथियो बा बुजियो आरोखि ना देखायलांगासिनो दं आङो नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्ट मोनोबा नायलांनो हागोन नायलांफाबाय थानो हागोन आं देखायलांगासिनो नैबे जायगायावनो दै बै न'आवनो होमबा जोङो नैबेहाय सौफैनानै दङ दा जोङो फंनैसो खोथाखौ मिथिनानै लानि मानो होननानै बुङोबा बे जायगायावहाय गोबां फिरफिलि एसोसिएशननिफ्राय लेंहरनाय जादों लेंहरनानै बे प्रग्रामखौ खालामनाय जादों आरोखि दा बेबायदिनो जोङो सासे सुबुंनाव बा आंबो मोजाङै नामखौ मिथिया दा गावनो सिनायथियाव होथोंसै नोंथांमोना खोनासंबानो जाबाय जों मिथिनानै लानि सर আপনি ক'ব পাৰিব নেকি এইটো মিটিং দ্বাৰা আপুনি কিবা ক'ব নেকি ৰাইজক কিবা জনাব खुलुमबाय आंनि मुङा बरुन शर्मा आरो आं सासे प्रफेशनेल एक्टर ससियेल वर्कर दिनैनि बे प्रग्राम बिराद मोजां प्रग्राम लादों बिराद मोजां बुंनो सानदों बिराद मोजां खामानि लादों डक्टर सांग्रां ब्रह्म सारा बे प्रग्रामजों बे ट'ट' ड्राइभारनि लाइफ इन्सुरेन्स माखासे मा जायो माब्लाबा एक्सिडेन्ट जायो माब्लाबा माबा जायो बेफोरनि रिस्कफोर सोर लायो ओमफ्राय मोनसे अट' चालकआ बेबायदि एफर्ड खालामनो हाया बिदिनो माबा जायोबा बेखौ एफर्ड खालामनो हाया बेनि थाखाय मोजां मोनसे गासिबो बे अट' आरो ट'ट' ड्राइभारनि थाखाय मोनसे सोरबा सानदों जाबाय डाक्टर ब्रह्म सार आं एप्रिसियेट खालामो खामानिखौ आरो आंबो बिराद मोजां मोनदों बेहाय दिनै फैनानै आङो नायदों बिराद ट'ट'फोर बेहाय बिराद माने बिराद संख्यायाव फैदों बेहाय जमा जादों भर्ति जादों माने खमसे खम 2000 मानसि फैदों बेहाय आरो बेबायदिनो स्टेपखौ लानांगौ गोजोननि दिनावबो बिराद मोजां स्टेप लादों बेखौनो बुंनो सानो थेंक इउ दे गोजोन्थों दा होमबा बिथाङा मा बुंदों नोंथांमोना खोनालांखाबाय दा नोंथांमोना मिथिखाबाय दा आङो ससे देखायलांनि नोंथांमोना नायलांबानो जाबाय बे जायगाया बबे जायगायाव फैदों आरो बेसेबां फैदों नोंथांमोननि सिगाङाव आं देखायलांजोबगोन दा बहायथ' नुनायाव गोबां मानसिफोर फैनानै दंफैयो नोंथांमोनानो नुखाबाय नै बिराद गारि फिरफिलिफोर नायलांबानो जाबाय बैयाव नै बिराद बुरजा होमबा नायलांबावनि सिङाव दै नायलांबाय था नोंथांमोना नुनो मोनगोन आरोखि नैबे न'आवनो बेबायलाय नै बियो दरखं मोखांनिफ्राय आं देखायबाय लोगोफोर नोंथांमोना नैबाव नै गोबां फिरफिलि गारि जमा जानानै दंफैखायो आरोना नोंथांमोनानो नुखाबाय दा आङो नोंथांमोनो सिङाव माबायदि नोंथांमोननो आं देखायलांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दा बेवहाय गोबां मानसिफोर दङ दरखंनिफ्रायनो आं देखायलांनि होमबा साबायखर थाबाय आदानिसिम তাৰপিছত এই স্কুল যাও বিভিন্ন অফিসত থৈ দিয়ে হয় না নয় তেখেতে আজিকালি একবার অনুরোধ কৰিছো যাতে আমাৰ চালক ভাইসকলক এক জোৰদাৰ তালি কৰি তেখেতক আকৌ স্বাগত কৰিব বিচাৰিছো জিবলি নং চিৰাং দুৱাৰ ব্লক ইউথ জেনারেল সেক্রেটারি অর্গানাইজার
सोदोम बसुमतारी बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो खावलायहरबाय लोगोसे गांसे अननानै जों बरायनानै लाबाय आर'नाइ आजावजोंसो बिथांखौ जों आर'नाइजों बरायनानै लागोन साबायखर थाबाय साबायखर थाबाय सानैसिम লগতে আপোনাৰ বেংকৰ টোটো